morning. Aduh, kbvlog. Kbvlog bosoर गोदाननि जानुवारिनि 1 थारिखआव दिनै बेरायहैबाय। रावबो गैथ'आ दा नै। दाबो रावबो गैथ'आ। दासो फैगासिनो दङ थाइ थाइ। हाजो बियो। दालाय नै दाउ फुगासिनो दं। नैबे माइ गायबाय नै। गैया दिनै मानसिया जानाय नङा नामा? आं ओरै दालां खोन्थाहैनि नोंथांमोननो। ओरै बै दै दं बैथिंजाय। बिखाया मावलंलायखायो बुन्दुमोन। हाजो आं ओरै दालांखौ खोन्थाहैनि नाव गाखोग्राखौ। दालाय नै संगासिनो खावगासिनो। खासिया गायबाय नैबे। इसिबां गैयालै सिनि जाराफ्रा बेबायदि सानावसो मोजां मोनथारदों। बक्स जाबनाया टाटा मबेल जाबनाया बलेर'आव जाबनाया जोंनि। गैया मानसिया गेसेंथार गेजाग्राफ्रा। आं हरै थांलालै बाबाय आं मानसिया गैखाया। बे मालिकनि फिसालाजों थगायजाबासो गाबनाङो नोङो जाम्बि दरलि। खमथार मानसि जाना साबा सानै फैगासिनो दं। ओरै गेट सोनाबहा ओरै फैयै फैनानै ओरै दै सेर जाहैयो आरोखि। बक्सा सिखायाव नांफैखायो आरोखि ना।
लाग्रा शिल्पी फट' खेबजायो बाहाय गाखोबाय बिल्डिं बायदि गाखोनाय बायदि मोनखायो नै बिल्डिंखौ बोलेर' आरियावहाय बक्स जानाया बेयाव एवगासिनो दं नै मानसिफ्रा दासो फैहांगासिनो साफा सानै दासो फैहांगासिनो साफा सानै मालाय बिलोजों बिरबोगाव नै बिलोजों ओरै बाख्लायफैगोन बियो हाजोनिफ्राय बैबार बिख्लायबोबाय आरो गोजौनिफ्राय बिलो फैगासिनो दं गाखोला नैलाय फैजेनबाय सासे गोलोम गाखोग्रायानो माबायदि मोनो बेलाय गाखोनानैलाय एकदम हाजो थिखिनिफ्राय ओरै बिखायबोबाय आरोखि ना नैबेनो बिलोनिया फेरासुनि बिलोना बेसेबां लायो ब्रादार गाखोबा 700 सानैजों 700 नामा सानै नङा माने सासेल' गाखोगोन ओमफ्राय सासे बै गोजौनिया गैया बै गोजौसिना गैया 500 जाहैदों ओमफ्राय गावसिनि सासे थाबागोन सासेयाव 500 जाहैबाय बेनो प्लास्टिकसो बेनो बेसेबां प्रटेक्ट होयो गाखोग्राफ्रानो सोंफैबायबो
Sbraniboronews.